Hasteni joto takukte bukuk songno belai belai hambai ফাইনাই 25 তারিখ ডিসেম্বর খানা যিশু খ্রিস্ট আচাইমানি সাল এবং মো কথার সালনো রগৈ হাস্তেনি যত তাকুকতে বুকুক সংনো খ্রিসমাসনি চিবাই তে হামবাই আফারো মো খ্রিসমাসনি সালো চিনি প্রেয়ার তংনাই চিনি লুকুরক ঈশ্বরনো যারা প্রার্থনা খাইনাই ঈশ্বরনি বসাগসেই যারা বনপুইতু খ্লাইনাই তাকুকতেক বুকুক সংবাগै हामारि फाइतुं ঈশ্বর हामारि रितुं जों बियालो क्लाइजाक बिरमानो क्लाइजाक तिप्रासा रक चिनि बागैबो जत्त ताकुकते बुकुक संग्रक ঈশ্বর थानि प्रार्थना ख्लाइदि जे फाइनाय बिसि चिनि बागै बेलाय बेलाय गाहाम बिसिंथुं तंकसां तंबान्नानि हास्तेव चिनि अधिकार चिनि शासनतै जों हाव तंमान्नानि जों बुइबाय सातक पितक ख्लाइजाक तंमानि थेके मुक्त अंनानि अ लामा ঈশ্বরनि थानि जों सुरिमान बिसिंतै सानलायनानि उचित এবং টিটিএডিসি हाफांगो जों जारा तंनाय चिनि बो चाइतक मुं दंगो ঈশ্বরनि फान नांनाय बिनि बिसिंतैनो चिनि रक्सामानि माननानि आककनो जों कसारनान मुजुंबाय बरदिन बेलाय तंथकमानि साल खातुम खाजानि साल विश्व कुटी कुटी बरफ crores of followers of Jesus Christ खनानि सालो बेलाय तंथकमानि बिसिंतै बरफ ঈশ্বরनो मुइतु ख्लायनाय रोजाबनाय मोसानाय चिनि हास्तावबो हाइक्लायनो चिनि तिप्रासारकबो थांलाय थांनाय बिसिरगबो नुगो बरदिननो खातुम खाजाक्लाय पालायलिमानि ताक्लायबो गाहामक्लाय पालायलिदि जों जतनो गाहामक्लाय तंकचां এবং गाहाम गोरोंखाय तंमान्नानि आककनो दिनै सानान मुजुंगो जतनो बेलाय बेलाय हामबाय।